खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 डिसेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बायदियै खामानिफ्रा जाफुंनाय नङा, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। वृष राशि। नोंथाङा रांखावरि आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। मिथुन राशि। गोसो थोलायनायनि दौलेङाव गोग्लैगोन, गोसोआ उरां फारां जाबाय थागोन। कर्कट राशि। देहायाव सानाय सुनाय बेमार सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि। गोजान लामा दावबायैयानो मोजां जागोन, खैफोद गोनां सान जागोन। कन्या राशि। बयजोंबो गोरोबलायना थानो हागोन, सुथुर जाना थानायफ्रा जोबस्रांलांगोन। तुला राशि। सानै हयै हाबा मावनाया मोजां, गावनि गोरोन्थियावनो हरखाब खैफोदाव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, मोनसे जायगायावनो आरामै थानो गोसो जागोन। धनु राशि। गासैबो खामानियावनो हेंथा फैनो हागौ, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंगोन, न'खराव बयनिबो रंजानाय फैगोन। कुम्भ राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोनगोन, गोदान मिजिं लाना आगान सुरनो हागोन। मीन राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिनो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।